लेभेला जोबनानै थांबाय फुटबलजों लोगोसे जोंहा आइजोफोरनि वुमेन विंनि UPPL वुमेन विंनि बानजायनायावहाय काबाड्डिनि मेट्सबो जागासिनो दं बादायलायनाय दिनैहाय फार्स्ट सेमिफाइनाल जागासिनो दं दिनैनो फाइनाल दा बेनि आन्दोआवहाय जोंहा दोलोनि जे दैदेनगिरि जोंनि UPPLनि मानगोनां श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो जोंनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोरनि जे मोनसे थांखियानो जाहैबाय दोलोनि थांखियानो जाहैबाय जाहाथे जोंनि जे युथ्सफ्रा नैबे बिटिआर हालामनि युथ्सफ्रा जे गोबां टेलेन्ट हिडन टेलेन्ट जायखौ जों होनो थाखोमानानै थानाय रोंगौथि बेखौ प्लेटफर्म होनो थाखाय जोंनि युथ विंआ बेखौहाय एक्टिभलि अर्गानाइज खालामदों गुबुन गुबुन जिल्लायावबो जादों बेजों लोगोसे जोंहा नैबे गसाइगाव जिल्लायावहाय दाख्लैनिफ्रायनो जागासिनो दं जाहाथे जोङो बे गुबुन गुबुन प्राइमारिनि आन्दाराव ब्लकनि आन्दाराव गोबां फुटबल मोजां मोनग्रा रायजो राजाफोर बेजों लोगोसे जोंनि टेलेन्टफोरखौ जाहाथे जोङो मोजाङैहाय लाबोनानै बेनिफ्राय गोजौ लेभेलाव आरो लांबावनो हायो बेनि थाखाय नैबे मेट्सखौहाय जोङो अर्गानाइज खालामनाय जादों जोंनि बाहाय स्पेशेलि ट्रफि दं जायनाखि फाइनाल मेट्सखौ गेलेगोन ट्रफि दं बेजों लोगोसे प्राइज मानि माखासे होनाय जागोन बेखिनियानो आरो डेभेलपनि बाथ्राखौ बेखौनो जोङो नैबे UPPL आरो BJP लोगोसे GSPनि दोलोआ नैबे मेट्सफोरखौहाय जोङो सालायनायावहाय जे स्पेशेलि स्पर्ट्सनि जे इनफ्रास्ट्राक्चार नांगौ जे फिल्ड आरो स्टेडियाम बेफोराव जों गोबां थालांनानै दङ बेखौ जों रियलाइज खालामदों बेखौ फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो मोजां खालामनो हायो आरो बेजों लोगोसे माखासे बिथांमोनखौ मोजां गोजौ थाखोनि जे कचिं बा ट्रेनिं होनो हायो बेखौ जोङो रियलाइज खालामदों बेनि थाखाय फैबाय थानाय समाव जोङो हागौखिनिखौहाय जाहाथे बेफोरखौ स्पर्ट्सनि खेथ्रआव बा कालसारनि खेथ्रआव साबसिनै हामसिनै जायो आरो बेजों लोगोसे जोङो शिक्षानि खेथ्रआवथ' जोङो सानफ्रामबो थाद'आलासे बे सरकारा मावगासिनो दं मानो होनबा नोङो नाय सुपार 50 जे सेलेक्सन खालामनाय बेजों लोगोसे गियान सोरां बिथांखि जायजों लोगोसे जोंनि गोरिब गुन्द्रा जे फेमिलिनिफ्राय बा न'खरनिफ्राय फैनाय सात्र'बा जाहाथे एडमिसन लानायाव बा बिजाब बायनायाव एसेबाबो मदद मोनो बेफोर बिथांखिफोरखौ लानाय जादों